खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिदों। नैबे समाव जोङो जोंनि जि मावनो गोनां हाबाफोर बेफोरनि बागै रायजोफोरनो मोनथिहोनायजों लोगोसे जोंनि जि बुंनांगौ बे बाथ्राफोरखौ बुंनो सानदों। जे जोंना थांनाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला 2021 मायथाइनिफ्राय दाजाजेनदों, किन्तु बिनि जि गामि थिसननाय आरो समस्ति दानानै इलेक्शनसिम लांनानै आबुं मोनसे महर होनाय काउन्सिलखौ बिनि बागै सोरखारा जि खामानि मावनानै होनांगौमोन बेखौ दासिमबो मावाखै। बेखौ आबुं महर होनो थाखाय जोङो सरकारखौ गोबां खेब सरकारजों सावरायदों, किन्तु बिथांमोना मावैया जोङो मोनसे दुखु मोननांथाव मोनसे जादों होननानै जोङो सानदों आरो बिनि बागै जोङो गोबां खामानि मावबाय थादों। दा जोङो सरकारखौ जोंनि फालनिफ्राय जोङो गोख्रोङै बुंनो लुगैदों जे खोब खम समनि गेजेरावनो बे काउन्सिलनि जि भिलेज नटिफिकेशन आरो समस्ति दानानै काउन्सिलखौ आबुं महर होनाय बेखौ मावफुंनानै होनांगौ। बे से नाम्बार। 2 नाम्बार, बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि रां बावजा, बोसोरै रां बावजाया जिबायदि जोङो मोननांगौ, जिहेतु जोङो धुबुरीनिफ्राय सदियासिम मोनसे बिराद गुवार एरिया, बे गुवार एरियानि काउन्सिल, जि काउन्सिलाव दासिम 13.5 कोटि बेल' रां सरकारा होबाय थादों। नैबे फेब्रुवारियाव जि बाजेट फैगोन बे बाजेटआव सोरखारखौ जोंनि रां बावजाखौ बारायनानै होनो थाखाय जोंनिफ्राय जोङो नारसिनदों। जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारजों जिहेतु थांनाय जि 3थि बर' गोरोबथा, बे गोरोबथानि मोनसे मुंसाइ होगिरि आफाद, बे एकर्डआव जेसेबां आयदाफोर थिसनजादों मोनफ्रोमबो आयदाया मावफुंजानांगौनि बेलायाव जोंहाबो मावनांगौ बिबां दङ आरो बेखौ लानानैनो जोङो मोनसे टीम मैयानिफ्राय जोङो दिल्लीयाव दंफैयो आरो दिल्लीयाव जोङो गोबां मिनिस्टारफोरजों, बिसेसके रामदास आठवाले, ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट मिनिस्टार, बिथांनि गेजेरजों जोङो मानगोनां अमित शाहजी बिथांनो मोनसे गोसोखां बिलाइ जों मैया गथायदों। बेयाव जोङो नैबेखौ रोखायै बुंदों जे जेसेबां आयदाया बर'नि 3थि गोरोबथायाव लिरजानाय दङ बेखौ टाइम फ्रेमनि गेजेराव आबुङै मावफुंनो थाखाय जोङो नारसिनदों। गासैबो इस्युआव जोङो ज' ज'यै मावबाय थादों। थांनाय मास मोनसे सिगां जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जोङो ज'यै फैनानै दिल्लीयाव जोङो पियुष गोयल बिथांजों जि रायलायनाय बेयाव जोङो ज'यै रायलायदों आरो जोंहा मोनसे बाथ्राखौ जोङो दाबो बुंबाय थायो जे जों जिहेतु बर'नि जेसेबां सिगनेटरिस आफाद दङ जों ज'यै जोङो बेखौ टेकेल खालामदों आरो मावलांबाय थादों। जिहेतु फैबाय दङ, खारन जौगानायनि खामानिखौ जोङो दासिम जेबो मावनो हायाखै। खारन साननो हायो 13.5 कोटि रांजों मोनसे बिराद गिदिर काउन्सिलखौ बोरै सामलायनो। बे उसुबिदानि थाखायनो जोङो बार जोङो नारसिनबाय थादों आसाम सरकारखौ जोंनि रां बावजाखौ बारायनानै होनो थाखाय। सरकारा जोंखौ रायलायनाय समाव एसे पजिटिभ दिगैनो जोङो लांदों, किन्तु मोगथां महराव जोङो जिबायदि लुगैदों बेबायदि लुगैनाय बायदि जाजोबाखै, जेखौ जोङो सम सम जोंनि खुद्रिनायखौ जों देखायबोबाय थादों। जे सिगाङाव नोंथांमोना बुंबाय थानाय जोङो खोनानो मोनदों जिहेतु गामि थिसननाय BKWSआव बियो माबायदि थासारियाव दङ? जोङो गामि थिसननायखौ टटेल जोंनि आसामाव माने बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरखौ लानानै जोंनि जि मोनसे फारिलाइ भिलेजनि लिस्ट, बे लिस्टखौ इतिमध्य गभर्नमेन्टनो साबमिट खालामबाय आरो गभर्नमेन्टआबो मोनसे प्रसेसनि गेजेरजों बेखौ लांबाय थादोंमोन। किन्तु लास्ट मोनसे बाथ्राया मा जाहैदों, दासिमहालागै मोगथां महर होनोबा गभर्नमेन्टआ मोनसे नटिफिकेशन होबानो ओंखारलाङो। बे नटिफिकेशना थाबथानानै थाबाय थादों। बिनि थाखायनो जों सरकारखौ बुंदों जे खोब खम समनि गेजेराव बेखौ मावफुंनानै होनांगौ। जोङो जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो बेखौ जोंनि गेजेराव सावरायबाय थादों।
खिन्थु बिथांमोनहा जुदि जों बुंसेयावबो मावाबा बिनि जि मोनसे राहा बे राहाखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै उननि समाव लानो गोनां जाहैगोन। आरो बर' बिजोंनि स्पेसियेलि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय बे बिथिङाव BKWSआव माबायदि सोलिगासिनो दं? 6.3 क्ल'ज बे 6.3 क्ल'जआ जोङो आसाम सोरखारजों गोबां खेब सावरायनायाव बिथांमोनहा जोंनो जिबायदि मावनानै होनांगौमोन बेखौ मावनानै होनायखौ जोङो मोनाखै। खारन बिटिआरनि बायजोआव खोब बाङाय फरायसालिफोर दङ। बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जोङो बार जोंनिफ्राय बुंबाय थादों। खिन्थु दाख्लै बावै आसाम सरकारा जोंनि जि रायलायनाय बे रायलायनायनि गेजेरजों बिथांमोना 6 दाननि गेजेराव मोनसे मावफुंनानै होनायनि बाथ्राखौ बुंदों। जोङो नैबे खेबाव जोङो जोंनि बुंनांगौखिनिखौ बुंदों। खिन्थु उननि समाव मा फिथाइ थायो बेखौ जोङो नेगोन। जोंनि जि रायलायनाय समावथ' जोङो दासिम पजिटिभखौनो मोनदों। आसा खालामो उनाव मोगथां महर जागोन। जोंनि रायलायनायनि गेजेराव बिसेसके जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि आरो जों दङ, रामदास आथवालीजी बिथां दङ। बिथांनि गेजेरजों जोङो अमित शाह बिथांनो जोङो मेम'रेन्डामखौ होदों। बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्माखौ खौसेथि बर' सुबुं आफादा एबार चराइदेव जिल्लानि बेगेनाबारि होननाय जायगायाव फैगौ 28 आरो 29 जानुवारि 2024 मायथाइयाव जोङो खुंनो थांगासिनो दङ। बेयाव जोङो गोबां आलासिफोर जोङो हांख्रायदों। बे आलासिफोरनि गेजेरजों जोङो आसामनि गासैबो रायजो राजाफोरखौ मोनसे खावलायनो लुगैदों। 28 आरो 29 जानुवारि 2024 बे खालाराव जाहाथे मिरुनि गासैबो आफादफ्रा मोनसे गिदिर हाबाफारि लानानै होआ, बिनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायनो लुगैदों। बे जथुम्मायाव जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुङै जिहेतु सरकारा दाफुंनो होबाबो दाफुङाखै, बिनि बेलायाव जों गोख्रोङै सावरायगोन। आरो जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा 3थि बर' गोरोबथानि मोनसे मुंसायारि आफाद, बिनि दफाफोरखौ मावफुंनाय आरो इयुनाव बर' समाजखौ जोङो मारै दैदेनगोन एबा बर' समाजनि जौगालुनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा मा हाबा लागोन, बेयाव जोङो रायलायलायनायनि गेजेरजों मोनसे थांखि लानानै खामानि मावलांनो थाखाय थियारि जादों। जोङो रायजो राजाफोरखौ खावलायगोन जेन' जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जथुम्मा बे जथुम्मायाव गोख्रोङै बाहागो लायो। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।